जिउनि गोजोन लामायाव हेंथा गोबां फैगोन एखनब्ला गाद्लेनगोन नों एखनब्ला गाब्रगोन। दिनै मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर, जोबोद दुखुनांथावना भिडिअ। नैबे मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोना जानो हागौ सोरनिबा इउटुब चेनेलनि गेजेरजों बे मोनसे भिडिअखौहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' नुवाखैब्ला नोंथांमोना जियानो जा आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोना गोबां सुबुङानो बे सासे सुबुंखौ रावबो सिनायि गैया आरोना लोगोफोर रावबो मिन्थियै गैया। बेयो दायो आथिखालनि जुगावहाय गोबां जाखांफुनाय बयजोंबो सिनायजानाय सासे आर्टिस्ट आरोना लोगोफोर, मेथाइ खनगिरि, जायखौ जोङो जेसि होननानै बुङोब्ला गोबां सुबुङानो सिनायि गैया रावबो बिथांखौहाय। जेसि नार्जारी बिथां आदायाहाय दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि दारै बिथाङा मोनसे मेसेजखौहाय फोरमायदों आरोना लोगोफोर। गोबां दुखु मोननाय बाथ्राखौ फोरमायदों। गोबां मानसिनि गेजेराव बिथांखौ दुसिनाय, गाज्रि रावजों दुसिनायनि थाखाय बिथाङा गोबां गोसोआवहाय दुखु मोननाय बाथ्राखौहाय फोरमायदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोननि सिगाङावहाय बे मोनसे बिथां जेसि नार्जारी ब्रादाराहाय मा दुखु मोननानै गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि फेसबुकनि थ्रुयै बिथाङा बे मोनसे मेसेजखौहाय लिरनानै होखो नोंथांमोननि सेरावहाय जाय सुबुङा बिथांखौ गाज्रि मोननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा गुवारै फोरमायथिनानै होदों। थ' बेखौ बिथांनि जिहेतु मेसेज लिरनानै होनाय फेसबुकनि दारै आं नोंथांमोननि सेरावहाय फरायथिना होलांनाय, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। A few moments later. जेसि नार्जारी, नोंथांमोना खोनासंलांबाय थाजोबजासिम। गिबियावनो आंनि अनसायगिरि, मोजां मोनगिरि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव मोननिसिम दुखु फोरमायोदि साननैसो सिगां जाना थांनाय 57थि एबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि हारिमु मोनाबिलियाव आं जेब्ला मेथाइ रोजाबनाय समाव गोरोन्थियै मावफ्लांनाय जाथायखौ लानानै माखासे सुबुंफोरा आंनि सायाव गाज्रि खोनासंथावै रावजों आंखौ दुसिदों आरो सोंखारिदों, जायनि जाहोनाव आं दिनै फंनैसो खोथा बुंनो सानदों। थ' लोगोफोर, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय मेन टपिकआवहाय दासो। गिबि खोथाखौ सानना नायोब्ला आंबोथ' मानसिसो, गोरोन्थिया जाफ्लांखायो, गोरोन्थिजोंनो आंबो सोलोंना लायो। मालाबानि समाव गोसो सिङाव दुखु सुखु टेनसन बायदि आरि थायो, जायखौ जों गोसो सिङाव दोनखोमानांब्लाबो नोंथांमोनजों दसे समनि थाखाय रंजाफानो आवगायबोयो। नंगौ, थारैनो जाय खोथाखौ नोंथांमोना मोनथिया लासे दिनै आंखौ गाज्रि खोनासंथावै बायदि रावजों रायनाय मिनिनायखौ नुनो मोनना आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों। आरो दंबावो ससे, जोंनि बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जा एसे हायो आंबो नाजादोंमोन। जुदि आंनि बे खेबसे जाना थांनाय गोरोन्थिखौ लाना नोंथांमोना आंखौ हारिमुनिफ्राय आंनि मेथाइ रोजाबनाय आरो लिरनायखौ अराय समनि थाखाय नागारजानो लुबैबायब्ला आं अराय समनि थाखाय हारिमुनिफ्राय बिदाय लानोसै। नोंथांमोननि जय जाथों। थ' बेनो लोगोफोर, नोंथांमोना अलरेडि जोबजासिम खोनासंदोंब्ला बुजि मोनबाय। थ' बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम जुदि खोनासंदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर। थ' जायफोरानोखि बुजि मोनाखै, नोंथांमोननि सेरावहाय आं बै स्क्रिनशटआवबो होनो हागोन बिथांनि जिहेतु बे गाव दुखु मोनना फोरमायनानै लिरनाय जिहेतु मेसेजखौहाय आं नोंथांमोननि स्क्रिनशटआवबो होनो हागोन, नोंथांमोना स्क्रिनशटआवबो नायनो हागोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, नंगौ आथिखालनि जिउआवहाय मानसि माहारिया गोरोन्थिखौ खनसेब्लाबो खालामखायो, बयबो, नोंबाबो आंबाबो। नाथाय बबे समाव माबायदि गोरोन्थिखौ जों मावगोन जों गावनो मोनथिया, गावनो सानस'नो हाया आरोना लोगोफोर। थेवबो जों गावजों गाव बुजिनानै लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। जिहेतु नोंसोरबायदि जाखांफुनाय बिथांमोना जोंनि कालसारखौ, हारिखौ लाखिलांनाय सासे मेथाइ खनगिरि बिथांमोना जुदि दिनैनि दिनाव गावखौनो उइद्र' खालामनानै लायोब्ला, अराय समनि थाखाय जुदि बिथाङा कालसार लाइनखौ जुदि नागारनानै थाङोब्ला, जोंहा सासेनि थारै जोंहा 10 जन सुबुङाहाय खम जागोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना मा कारननि थाखाय, मा दायनि थाखाय बिथांखौ बेफोरबायदि बाथ्राजों राव बुंदोंमोन बा सोंखारिदोंमोन,
बानसावदोंमोन आरोना लोगोफोर बिथाङा ओरैबायदि गावखौनो माने दुखु मोननाय गोसोआवहाय गाबनाय बाथ्राखौहाय फोरमायदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं आरो बेनि गेजेराव बांद्राय बुंनो होननानै सानाखै बेफोरबायदि बाथ्राखौहाय जिहेतु जाबायदि बुंनांगौमोन जाबायदि नोंथांमोना मोनथिनांगौमोन बिथांनि जिहेतु मेसेजनि गेजेरजोंनो थारैनो नोंथांमोना जोबजासिम बुजि मोनखाबाय मोनथिखाबाय फरायथिनानै नायलांखाबाय आरोना लोगोफोर नङा होमब्ला थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आंबो बिथांनि बे भिडिअखौहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जाहाथे जाय सुबुंफोरा नुवाखै बिथांमोना नुनानै बुजि मोनो आरोना लोगोफोर दाया सोरनि गोरोन्थिया मामोन मा जाहोननि थाखाय बिथाङा दिनै बेफोरबायदि मेसेजखौ होनो गोनां जाखो थ' जियानो जा आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय